मिथियो जेरैहाय फुरानायाखौथ' बयबो गस्लाबाबो गाननो बायो गोबां समाव बे जायगायावबो जयनिं खालामो जिसुआ समफ्रामारिखौथ' आं मिथिगौ उन्दैनिफ्रायनो मिथिगौ बिनि सायाव आं बुंनांगौआ माने ब्लासिं सिंनि बाथ्रा जागोन आं बेखौ बुङा बे मा मावो मावा ना ओंखाम ओंख्रि गेलेदों ना मार्बल गेलेदों बे गावनि खोथा खिन्थु सैथोथाया मा मुलुगा मा जालांगासिनो दं बेखौ मोनदाङा मिन्थिया गावहा मा खालामो खालामबाय थादों आं बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया नुदों माब्लाबा माब्लाबा बिदिनो सोरबा गोरिबफोरनो एसे एनै हैलाबायदों माजों होदों होआखै जों बेखौबो बुंनो थाङा खुलुमबाय बिसावरायग्रा बिथांनि सायाव नोंथांमोननिसिम फंनैसो खोथा बुंथिनो होननानै जों ओंखारबोदों दिनै बिसावरायग्रा बिथाङा बिपिएफनि टिकेट लानानै बा बिपिएफनि बेनारनि गेजेरजों बिथाङा दिनै एनडिबिआव गोबाव बोसोर नांसोमनायनि थाखाय बेखौ जोंनि बर' रायजो राजा बा बिटिसि हालामनि बा बै बिथांनि समस्तिनि माखासे भटार्सफोरा भट होनानै बिथांखौ देरहासार होदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथाङाबो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारजों बिथाङाबो सोरजों सोर गोरोबफानानै खोथाफोरखौ बुंनो लानायखौ जों नुनो मोन्दों बिथाङा मैया दाख्लैसो जिसुआ सुमफ्रामहारि बा सोरबा गिदिर गोलाव जाय दिनै बर' हारिनि थाखाय जाय दिनै सोरबा गोरिब दुखुथिया सुबुंफोरखौ नायसंबोदों बिथांमोननि सायाव बिथाङा खोथा बुंनो लानायखौ जों नुनो मोन्दों दिनै जों मिन्थिगौ बिसावरायग्रा बिथाङा मोनसे समनि एनडिबिनि आफादगिरिमोन नाथाय बिथाङा दिनै जाबायदि प्रमद बर'जों सोरजों सोर गोरोबफानानै खोथा बुंनो नागिरदों बेफोरनि सायाव जोङो आसि थुनानै होनो लुबैयो जों बिथांखौ साग्रिद खालामनो लुबैयो मानोना दिनै बिसावरायग्रा बिथाङा एकमात्र जानो हादों होनोब्ला दिनै बिपिएफ दोलोनि टिकेट लानानै बिथाङा दिनै सासे एमसिएलए जानानै थानो हादों आरो बिथाङा देरहाखांनायनि उनाव दिनै बिथाङा इउपिपिएल सरकारजों गोरोबहैदों दिनै बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनानै बिथाङा दिनै इउपिपिएल सरकारजों थाहैदों बैबायदि सुबुंखौ जाबा जानानै लाइ बिसिग्रा होननानै जोंनि बर' रावाव बुङो दा बेजोंनो लोगोसे दिनै बिथाङा मा खोथा बुंदों दिनै बिथाङा बुंदों गोजाम गस्लाखौ सोर गानबाय थानो गोदान गस्ला गाननो लुबैयो होननानै बुंदों बिथाङा मा बुंनो नागिरदों बिपिएफ दोलोखौ नागारनानै गुबुन इउपिपिएल दोलोआव फैनाय बिजेपि दोलोआव फैनाय बबेबा दोलोआव फैनाय बैफोरबायदि खोथाजों बिथाङा जोंखौ बुजायनो थांदों नाथाय जाय गस्लाखौ गाननानै जायनि बेनाराव बिथाङा दिनै एमसिएलए टिकेट लानानै दिनै बिथाङा जयजुक्त जादों बिथाङा देरहासारदों बे बिथाङा दिनै बिपिएफ दोलोनि गस्लाखौ रावबो गाननाय नङा होननानै बिथाङा बिपिएफ दोलोखौ मुं सुनो थांदों आरो बिथाङा जाय दिनै जिसुआ सुमफ्रामहारि जाय माखासे जोंनि गोरिब दुखि जाय सुबुंफोरा दुखु दाहा खैफोद आफोदजों मोगा मोगि जानांदों बै बिथांमोनखौ बिथाङा थाखाजों फैसाजों माखासे गावनि अननायजों बै बिथांमोननि जिउखौ बिथाङा गोदान जिउ होफिननायाव खामानि मावदों बैबायदि बिथांखौ जिसुआ सुमफ्रामहारिनि सोमोन्दै जोङो बुंब्लाबो जायो बुङाब्लाबो जायो होननानै बिथाङा मा ओंथि फोरमायनो नागिरदों देट मिन्स जिसुआ सुमफ्रामहारिया माने बबेबा मोनसे गाज्रि बेबायदि आखल आखुजों सोमोन्दो थानाय बायदि बिथाङा खोथाखौ बुंनो नाजानायखौ जों मिन्थिनो मोनो नाथाय जों दिनै बिसावरायग्रा नोंथांखौ जों बुंगोन दिनै गमामायै नोंथांमोना एनडिबिनि सासे मोजां दैदेनगिरिब्ला दिनै एनडिबिनि समस्याया मानो जोबनानै थाङाखै दिनै नोंथांमोननि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ नोंथाङा इउपिपिएल सरकारजों थानानै दिनै उदां खालामनायनि थाखाय मानो खामानि मावनो हायाखै दिनै नोंथांमोननि लिडार्स एन्ड केडार्सफोरा दिनै जोबथेसालिनि आलासि जानानै दङ माखासे जाय एनडिबिनि माखासे केडार्सफोरा नोंथांमोननि खामानाव नोंथांमोननि डिरेक्सनाव जाय बिथांमोना नोंथांमोननि आफादखौ फोथांनानै लाखिनो थाखाय सोरजोंबा बैयाव कालेक्सनाव थांनानै सोरबा आर्मि पुलिसफोरजों गावथारजादोंमोन सोरबाया गावनि जिउखौ राहा खालामनानैब्लाबो दिनैसिमबो बासिनानै दङ दिनैसिमबो बिथांमोना बिटिआर सान्थि सुक्ति बा गोजोन गोरोबथानि उनावबो बिथांमोननि जिउ राहा न'खर खुंनायनि लामायाव बिथांमोना दिनैसिमबो खुनु मोनसे सुजुग आरो सुबिदाखौ मोनाखै बिथांमोननि थाखाय नोंथाङा दिनै इउपिपिएल सरकारजों थानानै दिनै बिथांमोननि थाखाय मानो खामानि मावनानै होनो हायाखै दिनै नोंथाङा जा नोंथांमोननि न'खरनि बाय बाहागि बिमा बिफा सोरबा बिहाव बिखुनजो सोरबा बिदा फंबाय बिथांमोननोबो सोरबा दाउ दानग्राखौबाबो ना फानग्राखौबाबो सोरबा अमा फाननानै जाग्रानोबाबो बिथांमोनखौ सासे बारग' एनडिबि होननानै 4 लाख बा रिहेबिलिटेसन पेकेजखौ नोंथाङा होनो हादोंब्ला दिनै मानो एनडिबिनि जाय नंगुबै एनडिबि बिथांमोनखौ दिनैसिमबो बिथांमोननि जिउ खुंनायनि राहाखौ मानो खालामनानै होनो हायाखै नोंथाङाथ'
टिकेट लानाय समावल'सो BPFनि टिकेट लाना देरहाबाय देरहाखांनायनि उनाव UPPL सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारजों थानानै दिनै नोंथांमोना रायजो राजाजों लोगोसे नोंथांमोननिनो लिडार्स एन्ड केडार्सफोरखौ दिनै मानो नोंथाङा जेबो सुबिदा होनो हायाखै बे बिराद गिदिर मोनसे कुइसन बेनिखायनो जों आपिल खालामनो सानो नोंथांमोनखौ जोंहा बुंनांगौ अधिकार गैया मोनथायबो गैया बाट जोङो सासे सैथो सुबुं बा जोङो सासे नंगुबैखौ बा एक्चुएलखौ जोङो लुबैग्राखाय जों बेखिनिखौ नोंथांमोननिसिम बा नोंनिसिम जोङो गोरा गोसोजोंबाबो जों बुंहरनो हायो बेनिखायनो आं बुंदों दिनै जाति आरो समाजखौ जुदि जोङो दाथारनांगौब्ला बेयाव मोनसेल' BTCआव मोनसेल' पलिटिकेल पार्टी दं जाय पलिटिकेल पार्टीया BPF बे BPF पलिटिकेल पार्टीनि गेजेरजोंसो नोंथांमोना BTC हालामनि गासैबो सुखु दुखु माखासे जेंना जेंगोनाफोरखौ नोंथांमोना समाधान खालामनो हागोन बेनिखायनो आं खावलायो नोंथाङा जाबायदि प्रमद बर'जों नोंथाङा सुर होनानै खामानि मावनो हादों बैफोरनिफ्राय नोंथाङा जाहाथे गोजानाव थायोब्ला जों मोजां मोनो मानोना जों नोंथांमोनखौ अनार खालामो रेसपेक्ट होयो जों सन्मान होयो बेनिखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोना प्रमद बर' बायदि सुरजों सुर गोरोबफायालासिनो नोंथांमोना जातिनि हारिनि समाजनि BTCनि थाखाय खामानि मावगोन होननानै जों मिजिंथिदों बेखिनिखौ बुंबाय दिनै BPFआ मोनसे गोजाम गस्लायानो जाथों खिन्थु बे मोनसे रक्का कवच बायदि जेरैहाय बिथांमोना थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारखालि बे BTC हालामनि जाय ट्राइबेल माहारिफोर बे ट्राइबेल माहारिफोरखौ रक्षना बेखना होनो बे ट्राइबेल माहारिफोरनि माखासे खैफोद आफोदखौ संरैखाथि होनो थाखायसो 6 शिड्युलखौ प्लेन्स एरियायावबाबो प्राइभेट खालामनानै बिथांमोना BTC गोरोबथाखौ आसाम सरकार आरो भारत सरकार आरो बिलथि दावहारु हान्जा जोहोलावजोफोरनि नाजानायजों हाग्रामा महिलारि बिथां गेदेमानि नाजानायजों बे सहि आरो गोरोबथाखौ होनो हादों बैनिफ्रायसो नोंथांमोना दिनैनि बे परिबेसखौ मोननो हादों दिनै नोंथांमोना हाग्रायाव थानाय समाव बेसेबां खैदां खैफोद बेसेबां साद जारला बर' रायजो बर' हारिनि बिमा बिफाफोरा बेसेबां दुखु सैनांदोंमोन नोंथांमोना बैफोरखौ मोनथिया नोंथांमोना बबेबा म्यानमाराव बबेबा बांलादेशआव नोंथांमोना सोरबा नोंसिनि केडार्सफोरखौ खामान होयै नोंथांमोना थाखा फैसा रोहोलांदों नाथाय कालेक्शन खालामहैनाय समाव बै बिथांमोना आर्मी पुलिसनि गुलि जानांदों बिथांमोना सोरबा जिउ राहा बा जिउ दान मोनफिनदोंब्लाबो दिनैनि समाव बिथांमोना खुनु मोनसे मोजां परिबेसखौ मोनाखै दिनै बिटिआर सान्थि सुक्तिया गमामायैनो गोजोननि गोरोबथाब्ला दिनै गमामायैनो मोनसे जौगासारनायनि बे मोनसे मोजां गोरोबथाब्ला नोंथांमोना बे सरकाराव थानानै दिनै भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिननानै बर' हारिजों लोगोसे बे BTC हालामनि गासैबो जनगोष्ठीफोरनि थाखाय जौगासारनायनि खामानि मावनांगौआ नोंथांमोननि दायित्व नाथाय नोंथांमोना दिनै जेबो खामानि मावनो हायाखै दिनै नोंथांमोना मा मावदों आं नोंखौल' थोंजों बुंगोन दिनै नोंथाङा UPPL सरकारजों थानानै मा सुबिदा मोनखो बिदिब्ला थानायनिफ्राय थायैआनो साबसिनमोन ना UPPLजों नोंथाङा मा सिमां आरो मा आसा मा हप एन्ड एसपिरेसनखौ लानानै UPPLजों जुगदान जाहैयामोन दिनै नोंथाङा मा मोनखो दिनै बोसोरब्रै बाबेनलांबाय दिनै मा मोनखो उननि समाव जुदि नों बेबायदि सोरजोंबा सुरजों सुर गोरोबनानै खोथा बुङोब्ला उननि समाव देरहागोना बे माने 100% जों बुंनो हायो नोंथाङा माब्लाबाबो देरहासारनो हानाय नङा दिनै जोङो गोबां खोथा मिथिगौ जों एक्सप'ज खालामनो थाङा जोङो एक्सप'ज खालामा नोंथांखौ आं अनार होयो नोंथांखौ आं मोजां मोनो बिनिखायनो सोरजोंबा सुरजों सुर गोरोबफाना खोथा बुंनांगौनि खोथा गैया आरो समा फैगासिनो दं सोरनि थाखाय मा एक्सप'ज खालामनांगौ जोंनाव एभ्रिथिं एभिडेन्स दं स' थेंक इउ बेखिनिखौ बुंबाय बर' हारिजों लोगोसे बे BTC हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा दिनै सोरनिबा खोथाखौ बाव गनायनांगौनि खोथा गैया दिनै प्रमद बर'आ मा होननानै बुंदों दिनै सान्थिया फैबायनो बिथांमोननि दैदेननायजों नाथाय बै समाव हाथियार लाग्रा हान्जाफोर दंमोन ना बै समाव गोरोबथा जायाखैमोन बैनि थाखायसो बैफोर समस्या नुजादोंमोन दिनै रावबो हाथियार लाग्रा गैयैखायसो बै परिबेसखौ गोजोन होनबाय थादों जोंबो मोजां मोनो जोंबो बेबायदि गोजोन थासारिखौ लुबैयो नाथाय नोंथाङा जेरैबायदि सुर होनानै खोथा बुङो बे नङा बे नंखायसो बेखायनो जों बुंदों दिनै फेरेंगा बिथांमोनाबो गोबां साननांगौ दं दिनै जों थोंजोङै बुङोब्लाथ' नोंथांमोननि UPPL सरकारनि माखासे दैदेनगिरि लिडारफोरा बे खर'आ मेलेम गैयै बायदि खंख्ला जालांजोबनोसै जों गोबां समाव गोबां भिडिअस गोबां नोंथांमोननि एक्टिभिटिसखौ जों नुगासिनो दङ बिनिखायनो आं बुंदों जुदि बर' हारिखौ अननाय दंब्ला BTCनि सायाव जौगासारनायखौ हास्थायमारोब्ला गमामायैनो नोंथांमोना रिअर्गेनाइज जानायनि सम
आरो बोथोर बे बोथोर आरो समखौ खाबु लानानै नोंथांमोना गोरोबलायनो रोङाब्ला नोंसोर बे हारिनि बे बिटिसि हालामनि सासे फोथाय खेबस' थगायसुला होननानै नोंथांमोना बयजोंबो सिनाक्थ खालामजागोन हाइकाट खालामजागोन बेखिनिखौ नोंथांमोननिसिम बुंहरबाय दा बे समाव आंनि अनसुलि फलोवार्स नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय